जों सिबायदों ना। थोरसियाबो जि बुरजा दंखायो जेरै सुनो मोनदों आबैया, थोरसि सुनो मोनदों। जाला मैया हराव ना जानो मोनदों नालाय, दिनै थोरसि सुनो मोनदों आंदों। आयै, गोथानि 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 र आंखौ हा हा होननि, हा हा होननि। गैलाहाय, आथिङानो बौथारनोसैमोन। आथिङा बौबा मा जागौमोन? खालामजोब्बाय खोमा। दांस्लाबाखै दे एफा फाखायावलाय। मोजां गिबिथार नायलाय। नङा, सिखायावसो फासिबाय आथिंखौ। इयो इ गाज्रि, इनो गाज्रि इयो इयो इयो। फै फै। मानो खारगोन दा? खारगोन जानो? मानो खारा जानो? एफाबो नाङाखैना इयो। हायाव गोलैबाय, दुस्थ' नालाय बारा। बेनो लास्ट नामा जाना मैखुना? आरो दंबावो। हा? दंबावो। मैखुन मोनजागाथारसिगोन। बेरनाया माने गोबाव जाबायमोन नालाय मैखुन बेरनाया। ओमफ्रायो बेसे गोबाव जाखांबायलै जोंहा बानायनाया? मा मासाव बानायदोंमोनलाय जोंहा? लोखि फुजाया मा मासावमोन? सेप्तेम्बर, हमना ला अक्ट'बर, अक्ट'बरफोरावनो बानायदोंमोन खोमा ना? अक्ट'बरावनो बानायदों बायदि मोनदों आङो। दासो मोनजादों। सेप्तेम्बराव बानायनो गोनांमोन, सेप्तेम्बराव जायासै, अक्ट'बराव बानायदों। ओमफ्राय फेब्रुवारि लागै मोनजाबाय दा। October, November, December, January, February, February ना मास मोनबा जाबाय। ओमफ्राय बेरगासिगोन इयो, बारा एसे गोबाव बेरनाय नंला आरोना, खमायलांबाय। ओमफ्राय बिदिनो फार्स्टआव बानायनाय खिनियाथ' बेरखायासैनो। ओमफ्राय नैबे उनाव बानायनाय जाबावदोंमोन ना, उननि बानायनाय खिनिया दा बेरगासिनो आरो एसे एनै मोनजागासिनो दं। ओमफ्राय फार्स्टआव बानायनाय फानला जों इखौ, न'आवनो जाजोबसिगोन। फार्स्टआव बानायनाय माने बिराद बेरगाबाय दायो, गैला फार्स्टनिया। बेरगाबायब्रा, बेरखायाखै होनबा जायाबाय। बेखायनो होनबायब्रा आङो, सरि सरि लोगोफोर, बेरखायाखै नङा आरोना, बेरगाबाय फार्स्टनिया। रागा जोंदों जोंना गुमैया। आङो दखान बन्द खालामनांगौ। होनफ्रांबाय आरो बोरैबा बेरखायाखै नङा दै, माने बेरगाबाय आरो र' दाङा। बिराद दिस्टार्बलै, जेबो मोनसे मावनो मोना। इजो बिमाया मैखुन माबानो नागिरदों नै। इदिखौ गारनांगौ, माने इदिखौ गाराबाथाय मोनामो आरोना मैखुना। ओमफ्रायो बिदि आराम आराम बिदि गेवलां होनानै जुदि जायोना, होमबानो मोजांसिन जायो आरो। फिसा फिसाबाथ' नै बिदि देन्था गोराखौल'सो मोनजायो नालाय, बारा एसे गेवलाङाना, बिदि राखाब राखाब जायो। माने बिदि गेवलां होबा मोजां जायो आरो फाननोबो मोजां। गेवलांनानै जुदि फानोबा बेखौ फुरा गारखानांगौ। आंनो इसे हास'ना गारखागोन आं, मोनामनाय मोनो आरो। किसुमाना जायो खोमा, किसुमाना जायोदां इदिखौबो, खिन्थु आं मोनामनाय मोनो, जिगाब मोनामनाय मोनो आं बेखायनो माने जाया इखौ। इसको हम फेंकेगा, फिर इसको खाएगा हम, इसको इसको। हिन्दी रोङोलै आं बिरादनो। मोजां गोलैबाय। ओरैहाय जिरनोसै आरो एसे मोखां जानांगौमोन। नुदोना नुदोना नोंसोर आंखौ नुदोना नुदोना? बना बना माबाफोर रोगानांगोनलै दिनै। दानखाबाय। गाबोन समनिया खामानि। जानोथ' गोथाव मानसिफ्रा होनो आरोना, बांसिन बेदरफोरजों जानो गोथाव होनो, खिन्थु जोंहा बेदरजों जाफेराखै आरो ओरैनो गोजानो गोथाव मोनो माथो, बेदरजों जानाय जाफेराखै आरो जा। हम तो अकेले। फैगोन फैगोन नामा इसोर? दिनै गारि गाखोगोनबालाय इसोरो। दा मोनसे ना 10थासोआव रङियाव। नङा, इसोर मोनायाव सफैसिगोन ना होमबाबो। ओंखायनो फैगोन। मादै, दिनै माइरङा बेसे बुरजा दं? साननै बुंनो माइआ लामखानाय, साननै लामबासो जायोना माइ। माया लामनांगोन माइरं बस्थासे आय गैला जाबाय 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 दे अमा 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 दे अमा आय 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 दे ना bukan नै नायलाय जायब्रुं खालामखाबाय आंखौ। हेलौ फैबायना? ए एफा फुङावनो मोनदों रंगियाव। अ मोनगोन खोमा दे 10 लागै माबा मोनफैयो। होमबा थाब सफैयो माथो। ओंखाम उखैया? जाना आलासि फैदो क'क्राझारनि आलासि फैदो जाना। हाय बोल' हाय होनब्रा। मा मेथाइ लाबोलायदो आयो। सासे माथो मेगनाव मोदैयानो गवाखै दाबो। जेरै माबोरै खबरा? मोजां। हो? मोजां। जोंहानि बाजै इयो इयावनो थायोमोन आरो सिगां जानि न' खाथियाव ओमफ्राय दा क'क्राझाराव बिरलांबाय आसोला ना। क'क्राझाराव बिरलांनाय खेबसे फन हराखै। खनसे फन हरब्राखै आंखौ इयो थांनानै। ए नम्बरखौनो मा नोंनि बायदि एखे दङ ना? ओमफ्राय बेखौ थहरबानो ओइसानावसो नांहैयो। सोरनाव? मन्दिरलानाव। सोर मन्दिरलानाव? ओइसा माबा मा होनदोंमोन? हे आंलाय आंबो माने फन थुनो सानो ओमफ्राय माने बावनानै थालाय लाङो आंहाबो। हर सोरां हर साबदों होआनो हर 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 आयु र' आङो मैखुन सायना लाग्रोनि ओमफ्रायसो इसको हम काटेगा। आनैया क'क्राझार किसुमाना थांदों नै। किसुमाना नै इदिफोरखौबो जाखाजोबनानै माने एकदम नै इदि गुदिथारसिम जानानै ओमफ्राय जिगाब मोनामदों बोरैबा मोनामदों होनना बुङो आरो। जानो रोङा लेखाथो। खारनाय लाना दाइन थाम गैया गैया दा रंगिया दं। गारि गाखोबा इसोरो दा मोनायाव सफैगोन। फैगोन जानाया न'आव दिनै सातथासिम सफैखागोन आठथायानो जाखागोन ना इसोरो न'आव थांगोन। ट्रेना गाज्रि जादों। सानै सानै फैदो। हरै बेसा फैदो हरै बेसा फैदो हरै बारथा। एफा गोबाव? लेफ्रासो आं बेखौ सायना लाग्रोनोसै ओमफ्राय दा संनोसै जानोसै। नोंथांमोन नायबाय थाबाय जाबाय भिडिअखौ ना। आय' मुलि रखम दा। पियास होबाय दे। प्याज फ्राय कर रहा है। हालदै होबाय फुरगौ नै जोंना मैखुना जाहांबाय ओमफ्राय दाउदै होगोन आरो ना जादैलिया दाउ बिदै दैसेसिगोन हमथा हमथानाय माबायाव फ्राम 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 मोजां आराम जायो। दे माबादो एवस्रादो। गोजा नुवाखैलै गुफुरफोर गाव नुदों खिन्थु एसे कालार दं आरो ना मोगथाङाव। बेखौ जोंहा दा जानोसै। जानाव माने जायमोना एम्फौनि न' लादोंमोन ना ओमफ्राय एम्फौनि खामानि माव एम्फौनि न'खौ दा लुगासिनो आरोना मानसिफोर लुफैदों आरो सानै ओमफ्राय दा लुबाय दं लुबाय दं लुबाय दं न'आव दाबो ओंखारथ'वाखैनो प्लास्टार मारिबाय दं माने खोन्थानि र' दिनै खुन्थाल'सै ना दिनैनिफ्राय जोबसिगोन दा नङा खुन्थाया जोबथ'सिगोन जेनेबा जोबथ'सिगोन इयो प्लास्टारा थालानिफ्राय थालानिफ्राय। बांसिनसो दङथ' आरो। साइकेलखौबो मैया आफाया सोफिनजोबना दोनफिनलायबाय थाला दंबावो आरो साइकेला दं। सान्दुं दुंदों आरामनो स्रां स्रां सान्दुं दुंनानै बोथोरा जि आराम जादोंमोन। स्रां स्रां जादों बोथोरा। आं बेहाय मोसाखोमानो मेथाइ खनखोमानो फैलायबाय। थफ्ला थफ्लि नैबे जाबाय नारजि, नारजि दं इयाव, अमा बेदर जानांगौ इखौ। ओमफ्राय नै बेसनमोन, बेसन घुगुनि जानो होनना लाना फैदोंमोन आं। ओमफ्राय नैबे जाबाय सदा। थफ्ला थफ्लियानो जोबनो थाङालै, आयु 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 आयु। सानावनो इदि जाबाय। सान्दुंसो दुंदों र' माबा। सेस सारस'नजोब्बाय आरो ओरै।